खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामचेर बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग पलिटिकल आपडेट थामहिनबा आसाम रायजोआव मोनबा विधानसभा बे विधानसभायाव उफ्रा बिसायख'थिनि जे फिथाइ साननाया दिनैनिफ्राय सोलिबाय आरो बे समाव नोंथांमोननो बबे बियाबाव सोर बिजाथिया आवगायना दं नोंथांमोननि गेजेराव होगोन बे समाव धलाय बे धलायाव दासिमबो जे काउन्टिंनि जे प्रसेस बे प्रसेसा सोलिदों थामहिनबा काउन्टिंआ जानायनि लामायाव जाथ'वाखै आरो गुबुन फारसेनो जेबा सिडली विधानसभा बिटिसि ओनसोलाव गोग्लैनाय जे सिडली विधानसभायाव दा थामथि राउन्डआव दङ निर्मल कुमार ब्रह्मआ लिडिं खालामदों बिथाङा मोनदों गासै बिथाङा 13,532 बिथाङा लिडिं खालामदों बिग पलिटिकल आपडेट थामहिनबा मोनसे बिग उफ्रा बिसायख'थिनि आपडेट नोंथांमोननो गेजेराव होदों सुद्ध कुमार बसुमतारी बिपिएफनि बिजाथि बिथाङा मोनदों 7,993 थाम राउन्डआव बिथाङा मोनदों आरो गुबुन फारसेजों कंग्रेसनि बिजाथि सन्जय वारी बिथाङा मोनदों गासै 515 बिथाङा मोननो हादों बे जाहैबाय सिडली उफ्रा बिसायख'थिनि फिथाइ आरो गुबुन फारसेजों बङाइगाव दा साननाय हाबाफारिया सोलिदों थामथि राउन्ड बेवहायबो जाबाय बेवहाय बिजेपिनि बिजाथि बिथां दीप्ति माय चौधरी बिथाङा गासै 13,734 मोननानै लिडिं खालामदों आरो गुबुन फारसेजों ब्रजेनजित बिथाङा सिंहाया गासै 8,405 बिथाङा मोननो हादों गुबुन फारसेजों बेवहाय शैलेन्द्र शेखर बिथाङा मोनदों 1,688 गुबुन फारसेजों नैबे समाव बे लिडिंखौ नोंथांमोननि गेजेराव गिबि आपडेटखौ होनो नागिरदों जे मोनबा विधानसभायाव सोर लिडिं खालामगासिनो आरो बेसेबां बे समाव मास थामहिनबा बिथांमोना आवगायना दं बङाइगावखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय बे थामथि साननाया बेयाव सोलिबाय दं आरो बे समाव दङ आसामनिनो बिहालिनि जे बाइ इलेक्सन बे साननाय जे ब्रैथि राउन्डआव फैबाय ब्रैथि राउन्डआव भारतीय जनता पार्टी थामहिनबा बिजेपिआ दिगन्त कटवाला बिथाङा गासै 16,210 बिथाङा मोननानै आवगायना दं आरो नैथि मासियाव थामहिनबा आइएनसिनिफ्राय मोननो हादों जयन्त बरुवा 15,199 बिथाङा मोननो हादों थामहिनबा बिथाङा सेकेन्ड पजिशनाव दङ गुबुन फारसेजों बे समाव सामुगुरियाव सोर बिजाथिया मोननो हादों बेयाव भारतीय जनता पार्टी थामहिनबा सेथि राउन्डआव मोननो हादों 4,327 बिजेपिनिफ्राय आरो कंग्रेसा बे समाव ट्रेन्डिंआव दं थामहिनबा सेकेन्ड पजिशनाव दं 3,279 मोननानै बिथाङा सेकेन्ड पजिशनाव दङ बे समाव नोंथांमोननो पलिटिकल आपडेट थामहिनबा बाइ इलेक्शननि साननाय बबे जायगायाव बेसेबां भट मोननानै दं सोर लिडिं खालामगासिनो नोंथांमोननि गेजेराव गिबि खेबनि थाखाय बडलेण्ड बुब्लिया होदों आरो बे समाव पलिटिकेलनि मोनफ्रोमबो आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होगोन बे समाव बाइ इलेक्शननि बा उफ्रा बिसायख'थिनि मोनबा विधानसभायाव भट साननाय बे भट साननाया सोलिदों आरो बेनिनो मोनबा बबे जायगायाव थामहिनबा सोर लिडिं खालामदों नोंथांमोननि गेजेराव हाबाय गोजोन्थों।